Praise the Lord. गिबियावनो जोंनि गोजौसिनाव थानाय आफा इसोरखौनो साबायखर होदों। नैथियावहाय बेयाव आंजों लोगो लानाय साफ्रोमखौबो आंनि बे गस्पेल मेसेन्जार चेनेलनि जानानै आंनि गोसोनिफ्राय अननाय सिबिनाय लोगोसे गोजोननायखौ जासिग्रोबाय। आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव दासान्दि साफ्रोमबो मोजाङैनो दं होननानै। इसोरनि अननायाव आंबो दासान्दि मोजाङैनो दं। अब्ला फैदो जों दिनैनि बे गोथार सानाव इसोरनि गाहाम बाथ्रा जों बे गोथार बाइबेलनिफ्राय जों गुसुङै बेयाव जों सोलोङि। दिनैनि आयदाखौ आं लादों जाहैबाय जों दिनैहाय सुबुं हारिया संसाराव थांनानै थानाय समाव दिनै संसाराव गोबां मानफोर मोननो लुबैयो, बाख्नाय जानायखौ जों मोननो लुबैयो। नाथाय जोंनि जिबनाव जों बे गुबुनजों अनजानायखौ, गुबुननिफ्राय मान मोननायखौ, बाख्नाय जानायखौ जों माबोरै आरजिनो हागोन? जों दिनैहाय साननानै नाय। जों गुबुननिफ्रायल' अननाय लुबैयो, नाथाय जों जुदि गुबुनखौ अननो हायाब्ला, जों गुबुननिफ्राय मान मोननो लुबैयो, नाथाय जों जुदि गुबुनखौ मान होनो रोङाब्ला, सन्मान होनो रोङाब्ला, जों माबोरैहाय गुबुननिफ्राय बेबायदि मान आरो सन्मानखौ मोननो हागोन? जोंनि जिबनाव जुदि जोंनि सायाव दाय मावनाय, गोरोन्थि मावनाय सुबुंखौ जों जुदि निमाहा होनो रोङाब्ला, जोंनि जिबनाव मालाय जोङो माबोरै गुबुननिफ्राय जों निमाहाखौ मोननो हागोन? जों साननानै नायदो। बेनिखायनो जों दिनैहाय गोथार बाइबेलनिफ्राय नायगोन बोसोन बिजाबनि 17 बालाब 9 आरो 10 सिरिखौ। बेयाव बेबायदि लिरदों, नों मानसिफोरजों मोजां मोनजानो हास्थायोब्ला नोंनि सिगाङाव बिसोरनि गोरोन्थि मावनायखौ खेमा होदो। गोरोन्थि मावनायानो लोगोखौ बोखायो होननानै साननानै लादो होनना बुंदों। जों बेयाव मा मोननो हादों? एसेबां मोजां बाइबेलाव जोंखौ मोजां रोखायै फोरमायनानै होदोंना, नोङो मानसिफोरजों मोजां मोनजानो हास्थायोब्ला नोंनि सिगाङाव बिसोरनि गोरोन्थि मावनायफोरखौ खेमा होदो होनना बुंदों। जों दिनै संसाराव साननानै नायना, सोरबा सासेया गुबुन सासेनि एसे गोरोन्थि दाय मावोब्ला जों बेखौ खेमा होआ, जों बिनि उल्थायै डाबल साजा होनो जों सेस्था लायोना। नाथाय जोंखौ बाइबेला बेबायदिनो रोखा बुंदों, जों बिनि सायाव खेमा होनायखौ जोंखौहाय लुबैदों, बे जोंखौहाय खावलायदों। बेनिखायनो मा होनना बुंदों? गोरोन्थि मावनायानो लोगोखौ बोखायो होननानै साननानै लादो होनना बुंदों। जों दिनैहाय संसाराव सोरबा सासे गुबुन सासे लोगोजों जुदि एरखालायोब्ला, बोराबलायोब्ला, बिनि गुबै जाहोना मा? बिसोरो गोरोन्थि सानलायनाय, गोरोन्थि बुजिलायनाय बा गोरोन्थि मावलायनायनि गेजेरजों बिसोरो मा जायो? बेबायदि लोगोनिफ्राय गोजान जायो होनना बुंदों। बेनिखायनो जोंनि जिबनाव दिनैहाय जों मान सन्मानखौ मोननो लुबैयोब्ला, अनजानायखौ मोननो लुबैयोब्ला, जोंबो गुबुनखौ मान होनो रोंनांगोन, सन्मान होनो रोंनांगोन आरो अननो रोंनांगोन। अब्लासो नोंबो गुबुननिफ्राय बेफोरखौ मोनफिननो हागोन। आरो जोंनि सायाव दाय मावनायफोरखौ, जों गोरोन्थिफोरखौ जों खेमा होनो हानांगोन। अब्लासो नोंनि दाय मावनायखौ बियो खेमाहा होगोन। अब्लाना जोंनि जिबनाव जों साननानै नायदो, नोंथांनि जिबनाव जोङो मानखौ मोननो हागोन, रंजानायखौ मोननो हागोन, गोजोननायखौ मोननो हागोन, सान्तिखौ मोननो हागोन। नाथाय बिदि होननानै जों संसाराव जुदि बार गोरोन्थि मावनानै जों निमाहानि बिबायारि जाब्ला जों जानाय नङा। जोंनि सायाव फाब जागोन, जोङो बिनि निमाहाखौ मोननाय नङा। जों मोनथिखानानैबो जुदि बार जों बे गोरोन्थिखौ मावोब्ला इसोरनि थिन्नायनि बेरेखा, इसोरनि हुकुमनि बेरेखा जों थांनाय जागोन। बेनिखायनो जोंनि जिबनाव इसोरा रागा जोंगोन, बोराबगोन। जेब्ला इसोरा बोराबगोन, नोंनि जिबनाव नोङो सान्तिखौबो मोननाय नङा, गुबुननिफ्राय मानखौबो मोननाय नङा, अननायखौबो मोननाय नङा। बेनिखायनो जों दिनैहाय साननानै नायदो, नोंथांनि जिबनाव आरो आंनि जिबनाव इसोरा जोंखौ मा लुबैदों? जों दिनै संसाराव थांनानै दङ, जों मा हिसाबै थांनानै दङ? जों सासे गियानि मानसि हिसाबै थांनानै दंना सासे मिथिरोङि जाम्बा मानसि जानानै, जों मुर्ख मानसि जानानै जों थांनानै दङ? जों दिनै संसाराव नायोब्ला गोबाङानो नुयोना, इसोरनि बायक्यनि, इसोरनि आयेननि बारगा जों थांगासिनो दं, जों पापावनो गोग्लैसोगासिनो दं। जों दिनैहाय मानसि दा सिथार होननानै बुंदों, जों मानसिखौनो सिथारगासिनो दङ। सिखाव दाखाव होननानै बुंदों, सिखावखौनो जों खावगासिनो दङ। गुबुनखौ अननो जोंखौहाय बाइबेला फोरोंदों, नाथाय जों बिसोरखौहाय मा? अननायनिफ्राय गोजानाव थांनानै बिसोरखौ बोराबनाय, रागा जोंनाय, बेफोरावसो जोङो मा? मुखुब जानानै थायो। बेनिखायनो बाइबेला जोंखौ बुंदों, जोंखौ गियानि जानानै थानायखौ जोंखौ लुबैदों। जों जेब्ला गियानि जागोन, अब्ला अट'मेटिकेलि जोंनि जिबनाव जों गोजोननायखौ मोनगोन। माबोरैहाय मोननो हागोन? जोंखौहाय जों जुदि गियानि जायोब्ला, मोजां आखल जोङो दिन्थियोब्ला, संसारनि मानसिया नोंखौहाय मान होगोन, अननाय होगोन, सन्मान होगोन। जोङो मान आरो सन्मानखौ माब्लाबाबो बायनानै मोनगोन होननानै साननानै लानो नाङा। जों गारि मथर बांला थानो हागौ, नाथाय बिनि आखलफ्रा जोङो हामजाजानाय नङाब्ला बेखौ संसारनि मानसिया दिनैहाय मोजां मोननाय नङा, मान होनाय नङा, अननाय नङा।
नों जुदि गोरिब जानानैबो नोंनि आखल आखुआ नोंनि गियाना मोजांब्ला नों साननो गोरोंब्ला बेखौ संसारनि मानसिया बै बिल्डिंआव थानाय न'निख्रुइबो गोजौसिन मानखौ होगोन बेबायदि अननायखौ होगोन मोजां मोननायखौ होगोन नोंनि जिबनावबो नोङो बेखौ लानानै जिउआवहाय देरहासारनायखौ जों मोननो हागोन गोजोननायखौ मोननो हागोन सान्तिखौ मोननो हागोन अब्ला बेनिखायनो बाइबेलाव जोंखौ बुंदों मुर्ख मानसिया 100 खन बुजानायाव जेसे सोलोंगोन साननो गोरों मानसिया खनसे रायनायावनो बिनिख्रुइ बांसिन सोलोंगोन होनना बुंदों जों साननानैनो सासे जुदि मूर्ख बुजिनो रोङै मानसिब्ला जों बेखौ 100 बार बुनानै बियो जेसेबां बुजिगोन नाथाय नों जुदि साननो गोरों जाबायब्ला नों जुदि गियानि जाबायब्ला नों खेबसे रायजानायावनो बै 100 बार बुजानाय साननो रोङैनिख्रुइ बांसिन बुजिगोन होननानै बुंदों अब्ला जों साननानै नायदो जों सासे मोजां मानसिखाय जों साननो गोरों जानायखाय मानोना इसोरा बाइबेलाव जोंखौ बुंदों ना संसाराव जेसेबांनाखि जिब जुनारफोर बिफां लाइफांफोर सोरजिदों बेफोरनि गेजेराव मानसिखौनो समायनासिन गियानिसिन आरो साननो गोरोंसिन सोरजिबाय होनना बुंदों इसोरा गावनि अननायजों गावनि आखाइजों गावबायदि जोंखौ मानसिखौ दादों गावनि खुगानि हांखौ होनानै जोंखौहाय दिनै गोथां महर होदों अब्ला जों इसोरनि थोननायाव इसोरनि हुकुमाव इसोरनि आयेनाव जों थाबायनो नांगोन अनलायग्रा लोगोफोर जों गियानि जानि अब्लाना जोङो मान मोनगोन अननाय मोनगोन अनसायनाय मोनगोन गुबुन मानसिजों बोजबनायखौ मोननो हागोन जों दिनै संसाराव गोबां मानसिखौनो गाव गावनि सन्मानखौ नागिरनाय जों नुनो मोनो गाव गावनि मानफोरखौ जोङो बायनानै लानायखौ जों नुनो मोनो नाथाय बेफोराव गोजोननाया माब्लाबाबो गैया जेब्ला नों गियानि जागोन हारसिंनो नोंनि जिबनावहाय मान मोननाया अनजानाया बोजबजानाया आरो इसोरजों अनखांजानाया फैगोन बेनिखायनो जों दिनैहाय साननानै नायदो जोंनि जिबनाव जोंनि सायाव जुदि सोरबा गोरोन्थि मावदोंब्ला जों बेखौ क्षमा होनि जोंनि जिबनाव जों साननो गोरोंखाय जों साननि मोजां फारसे जों साननि समाजखौ जों आवगायलांहोनो साननि जोंनि न'खरखौ जों मोजां फारसे दैदेनलांहोनो साननि जोंनि न'खराव गोबां बिदा फंबायफोर थानो हागौ बिसोरखौ जों खौसेयै जोंनि न'खराव जों माबोरै देरहालांनो हागोन जों दावगालांनो हागोन गोजोननाय न'खर जों माबोरै दानो हागोन सान्तिनि न'खर जों माबोरै दानो हागोन आरो रंजानायनि न'खर जों माबोरै दानो हागोन जों बेखौसो सिन्था खालामनो हागोन आंनि थाखायल' नङा नोंथांनि थाखायल' नङा जोङो खौसेयैनो इसोरनि जानायखाय जोङो न'खरसे जानायखाय जोङो साफ्रोमबो खौसेयैनो इसोरनियाव थानानै जों दावगालांनो नांगोन जों मेगन सालायनायजों नङा जोंनि गियानजों अनलायनायनि गेजेरजोंसो जोंनि न'खरफोरखौ दैदेनलांनांगोन अनलायग्रा लोगोफोर दिनैनि बे गाहाम बाथ्रानि गेजेरजों जों बेखौनो सोलोंनियावब्ला जों मानसिया दिनै मानखौ सन्मानखौ आरो अननायखौ गुबुननिफ्राय लुबैयो बेबायदिखायनो जोंबो दिनैहाय गुबुनखौ मान होनो सन्मान होनो आरो अननो जों सोलोंनि आरो मा होननांगौ नैथियावहाय जों गियानि जानि मानोना जायनाखि गियानि मानसि बियो हारसिंनो समाजनि मानसिफोरजों अननायखौ मोनखायो मानखौ मोनखायो सन्मानखौ मोनखायो जों मान आरो सन्मानखौ आं दहायनो बुंदों जों बायनानै लानो हाया जों बिनानै लानो हाया अट'मेटिकेलि नोंखौ दिनैहाय नों जुदि मोजां जायोब्ला नोंनि साननायफ्रा मोजांब्ला नोंनि मावनायफ्रा मोजांब्ला गियानिब्ला नोंनि जिबनाव गुबुननि अननाया आशीर्बादा आरो बोरा लोगोसे देरहासारनाया नोंथांनि जिबनाव थागोन आं बेखौनो दिनैनि गाहाम बाथ्रानि गेजेरजों जों सोलोंनानै लानि अब्ला जों दिनैनि हाबाफारिखौ बेखिनियावनो दोनथ'नायनि सिगां जों गुसुङै आरज खालामनाय बे समाव जोंनि गोजौसिनाव थानाय सोरगिनि गोथां आरो गोथार अनखौ इसोर आफा नों आफाखौ दानो बे समाव हामबायदों नोंनि गेदेरथा अननायखौ मोननायखाय बे मोजां समखौ नोंनि गाहाम बाथ्रा सोलोंनो जोंनो बे मोजां समखौ होबाय दानि समाव गथायदों जों साफ्रोमनि गोसो मोदोम जिउफोरबो जायफोर व्यक्तिफोरा बे प्रग्रामखौ नायगासिनो दं बिथांमोननि जिबनावबो गोजोननाय सान्थि आरो रंजानायखौ दिनैहाय जों संसाराव मानसि जानायखाय गोबांथार अननायखौ लुबैयो गोबांथार मान सन्मानखौ जों मोननो लुबैयो नाथाय जों दिनैहाय गुबुननि सायाव जोङो बेबायदि मान सन्मानखौ होनो रोंनाय बायदि जोंखौ गियानि खालामदो नोंनि अननायजों जोंखौहाय दैदेनदो नोंनि बोसोन बायदि थाबायनो हानाय जोंनि जिबनाव नोङो बोरखौ होदो हामबायदो जोंनि आरज खोनासंनायनि थाखाय प्रभु आफा दानि बे समाव गथायबावबाय जों साफ्रोमनि गोसो मोदोम जिउ आरो बाखि सम्मानखौ नोंथांनावनो गथायनानै गुसुं आरो सज'बासारिया ख्रिस्ट'फोर जिसुनिफ्राय आमेन अब्ला बे समावहाय साफ्रोमखौ आंनि गोसो सिंनिफ्राय फोरबोनि मुङा आरो गोजोननाय जासिबाय बे हाबाफारियाव जागायनायनिफ्राय जोबजासे थानायनि थाखाय आरो नोंथांमोनखौ आं बे समाव खावलायदों सोरबाफोर बेबायदिनो इसोरनि मुङाव टेस्टिमनिफोर माबा मोनसे इसोरनि गाहाम बाथ्राफोर बुंनोब्ला आंनो भिडिअ खालामनानै आंनो वाट्सएपआव हरनो हागोन आं पाब्लिश खालामगोन बेखौनो मिथिहोबाय आरो लोगोसे नोंथांमोनखौ खावलायदों आंनि चेनेलावहाय
गोदानब्ला बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो आरो लोगोसे नोंथांमोननि लोगोफोरनि शेयार खालामदो जाहाथे बेबायदि इसोरनि अननायखौ नोंल' नङा आंल' नङा जों साफ्रोमबो मोननो हानाय बायदि जिउआव गोजोननाय सान्थि आरो रंजानायखौ जोंनि न'खरफ्राव जोंनि जिबनाव आरो जों देरहानायखौ मोननो हानाय बायदि इसोर जों साफ्रोमजों लोगोसे थाथोंसै आमेन गोजोन्थों।